California. The sun is always shining. Muri जों लाल साजों जोंना दिनै नम्बाजै बानायनाय ओमफ्राय मोनसे इन्टारेस्टिं खबरमोन नोंथांमोनानो खोन्थानि आं कम्पानिसफ्रा मा खालामगासिनो ओरैनोथ' बे बोसोर जोबजासिम नङाबा सोरबा कम्पानिसफ्राथ' नेक्स्ट इयारबो प्लान खालामखाबाय कि जों न'निफ्रायनो खामानि मावसिगोन होननानै दा बेबायदि कम्पानिसा जाय नेक्स्ट इयार न'निफ्राय खामानि मावगोन होननानै डिसाइड खालामबाय बिसोर मा खालामगासिनो एमप्लयिसफोरनो चेयार मनिटर बेफोरखौ फानहरगासिनो नोंसोरनो जुदि चेयार नांगौबा नोंथांनि किउबिकलाव मा दंमोन बेखौ बायनो हागोन होननानै दा नै जोंनाबो दंफांनि चेयारसो ना ओंखायनो अफिसनि चेयार बायोबा साबसिन जायो खामानिफोर मावनायफ्राव ना इट्स अलवेज बेटर टू गेट अभी से मेरे को बैक पेन हो रहा है बहुत ज्यादा जोंबो सानगासिनो गोदान चेयार लानो थाखाय लानांसिगोन नङाबा सिङा समनि सिगां थांगोनलै Nani is fresh and dressed up. Mommy ni fresh, Papa ni fresh. Mazang. Okay. नै रायजोबो दिनैथ' सानडे जाहैबाय ओमफ्राय सानडे बेलासियाव जों मेक्सिमाम सङा बायरानिफ्राय बिहरो ओमफ्राय मा जानो लुगैदों बेखौ जायो जोङो सप्तायाव खनसे गेजेरावबो बिहरो एखनबा खिन्थु दिनै माबायदि फैदों आं देखायनो सानदोंमोन नोंथांमोन नायगोन बिरियानिया माबायदि हानि दैफु फैदों मोजां ना ओपन मुझे भी नहीं पता था इतना सज-धज के आएगा ये बिरयानी मालाबाबो बेबायदि पटआव फैफेराखैमोन खिन्थु दिनै फार्स्ट टाइम फैदों ओरैनोथ' नर्मेल पेकेजिंआवसो फैयो नायनोसै माबायदि बियो वाव नै माबा थालिर बिलाइबो दङ नामा बिलाइ ओके इट्स अ लीफ पुट इट देयर नै बेबायदि जाहैबाय बिरयानी बे जाहैबाय बिरयानी अच्छा है लुक smells good देलाय जागोन दिनै ओमफ्राय नोंथांमोनहा Q&A भिडिअ फर्स्ट पार्टखौ मोजां मोनदोंना मोजां मोनाखै बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्था ओमफ्राय जायनि क्वेश्चन्सखौ जोङो आन्सार खालामनो हायाखै बेयो पार्ट 2 आव फैगोन नोंथांमोनहा जेबो दुखु मोननांगौ बाथ्रा गैया बाव देलाय जागोन दिनै ओमफ्राय गाबोन लोगो मोनफिनगोन गुड नाइट एभ्रिवान Making plans, hiding behind the shades. Good morning guys. मैगं मैला लाइनलि गाहायाव फैदों अर्डार खालामनाया बिग बास्केटनिफ्राय अर्डार खालामदोंमोन थ' लाइनाव फैदिनि There's to take stairs. रिकॉर्ड हो रहा है पूरा दिन का क्या क्या करते हो इसमें रिकॉर्ड होता है हाँ पूरा हाँ ठीक है थैंक यू आंटी मनु भाई And you're doing the same. इसीलिए बांद्राय गया जाना भी भाई No rain, no flowers, nothing's. ये नंबर लिया सास और भाई भी गुड मॉर्निंग नानी Good morning. हाँ Popcorn बनाओ. सुबह नहीं फर्स्ट ब्रेकफास्ट एंड देन पॉपकॉर्न बेरे फुंजानी पॉपकॉर्न नांगौ ना असल ओके विल मेक पॉपकॉर्न एक ही नहीं है आटा नहीं है मैं बोलूँ एक तो बड़ी चीज ऑर्डर की थी तो आटा प्यासी आटा इनके नु मस्टर्ड ऑयल आया तेल सूजी रवा ये चेक करो सब है बाकी है दिन जायो एखनबा मबेबा जिनिसा गावसिनाव थायाबाथाय आनडेलिभार्ड फैसा मोनफिनो नै नोमबाजैना मिटिंआ सुरु जालायबाय आंहासो बानायगासिनो ब्रेडखौ साहायाथ' रेडि जाखाबाय नोमबाजै बानायखाबाय बानायनानै जानोसैसो जेबो गैया दिनै ब्रेकफास्टआव ब्रेडल' नानिया
popcorn जाने गाबगासिनो बेरेफुंजानि क्या जेला नोंथाङा मिथिगौ कि नोंथाङा मोजांसिन खालामनो हायो मोजां खालामनो नाजा With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै नानिया ब्रेड जादों ओमफ्राय जोङो साहा लोंखांबाय मैया जोंनि फर्स्ट Q&A भिडिअ रिलिज खालामदों जोङो नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ ओमफ्राय जायनि क्वेश्चनखौ जोङो मैयानि सेसनाव लानो हायाखै जोङो नेक्स्ट भिडिअआव आन्सार खालामनो नाजागोन which is part 2 दिनैथ' समबार जाहैबाय आहा दाख्लि खोन्थादोंमोन ना नोंथांमोनानो दिनै आंना खामानिया 3टा हरावसो जोबगोन बुंनो थाङोबा मंगलबारनि फुंनि 3टा होमबासो खामानि जोबगोन ओंखायनो दिनै एसे लेट लगइन खालामगोन प्लस नम्बाजिया स्टार्ट जाबाय मालाय मिटिं स्टार्ट जाबाय दे होमबालाय दिनै भिडिअखौबो सुरु खालामसै नोंथांमोनहा नायलांदो दे नै आसिला गाबगासिनो पपकर्न जानो बेरेफुंजानि एसे बानायना होनसै जागोरथोंसै नङाबा सानसे बिदिनो बुंबाय थागोन बेबायदि रेडिमेड फैनायखायसो न'आव पपकर्न बाना मोनोलै दाबायदि समाव मेहेर Tell everyone welcome back to channel Hello everyone, welcome back to channel Nani Popcorn, Nani ni bread, Nani ni paisa, lele, and then paisa ki mani na. नहीं नानिया इधर देखो हाय बोलो ये पॉपकॉर्न रेडी जाबाय बे माथो Going where your heart is fire, but baby. गुगलुग खालामलायबाय आयो एरिबारि गासिबो उपाय गैया गेलेथों माथो खालामनो क्या है बेखौ उन्दैयाव गेलेदोंना गेलेयाखैमोन फालाय नानिया मबेनिफ्राय मोन्दोंथाय दाय देखायगोन आं संनायनि उन्दैयाव गेलेयाखैबा बिराद गोगोमखा बेयो नानिया माबायदि खामानि मावफ्लादों जों बादि देखायनाया बिमा फिसा No, what are you doing? तो मैं काम चल रहा है नहीं लैपटॉप ओके गेलेदोंसो नै मालाय सासे जोंनि टीम मेम्बारा साबाटिकेल थांलायबाय बेबादि समाव सोरबा साबाटिकेलाव थाङोलै आच्छा साबाटिकेलखौ आं नोंथांमोननानै खोन्थानि बे मोनसे चॉइस एमप्लयिजफोरनाव थायो जुदि नोंथाङा गोबाव जाबाय मोनसे कम्पानियाव मावनाया जेनेबा हमनानै ला 7-8 बोसोरसो जाबाय 10 बोसोरसो जाबाय कम्पानिया नोंनो मोनसे प्रिभिलेज होयो कि नोंथाङा 3 मासनि थाखाय नङाबा 6 मासनि थाखाय बन्द'आव थांनो हायो दा नै सासे जोंनि लोगोआनो बन्द' लानानै मालाय थासिगोन बे मोजां बिदिनो बे मोनसे प्रिभिलेज खिन्थु बेथन मोना दे बे समाव मोजां बिदिनो लानो हायो बे मोनसे एडभान्टेज नानिखौ नायनि Wow Meher what's this This is good. Nice Meher painting खालामगासिनो डिस्टार्ब खालामथ'लालै आसलखौ गेलेथों हारसिंनो नङाबा दानो जोंखौ दिगदार खालामलायगोन नोमबाजियाथ' मालाय बिजिथार मानदेबाथाय बिदिनो I bet you're cold without me, even when it's 90 degrees. नै जोंना मैयानि ओंखाम ओंख्रिफ्रानो बिराद बुरजा आग्लायनानै दं मा खालामनो दम बेखौनो जानांसिगोन दिनै नानिनि थाखायल' माबा संसै Show me what you eating. What is this? ओयो किधर चला गया चेहरा दिखाओ I saw it. It's banana. Call me, mommy. Nile आंनि आवजाजों फलंनो हायासै माथो गाज्रि जाबाय बियो गोदान लाफिननांसिगोन
एबा खस्थ' खालामनांसिगोन खिन्थु बेनि थाखाय नै उपाय खालामलायबाय सेला एकदम मटाथार ओंखायनो फलंनो हायासै बेजों गाज्रिबो जाखाबाय बेयो गोदान लानांसिगोन दा नै स्क्रू ड्राइभार ओमफ्राय प्लास लानानैसो फलंगासिनो एबा खस्थ'थार एबा दैया माथो गैथ्रालै गोदै जाथारगोन बे खिन्थु नै एसेल'थार कापसेल' जागोन बे Nakshi, you want to drink? Without me, I bet that you can get any sleep in that bed. Cheers! Dira piyo. Hey, bebadi kha rahe bebadi. You know? How is it? Nice? You're liking it? नै जोंनाथ' मैयानि आगलायनाय दंखायो बेखौनो जानानै थानोसै जों दिनै सानाव ओमफ्राय नानिनि थाखाय दसा ओमफ्राय दावदै एवना होनोसै नानिनो ओमफ्राय जोंना छाछथ' थाखायो और कुछ बस मल्टी मिलेट डोसा इनके लिए मैं छाछ नहीं बना रही मुझे रायता चाहिए छाछ एक गिलास चाहिए मेरे को मिले रायजोफोर जोंहा मोनजाबाय मैयानि आगलाय सिगलायसो गासिबो आलासिया नै नेगासिनो आसोलफ्रा दिनैथ' ओंखाम गैया माइरं जाहोनांसिगोनलाय देलै जागोन दिनै गाज्रि मोनसे उखैथारबाय Lying awake, 'cause I'm not there beside you, keeping you warm and I know I bet you're cold. You're so damn cold. पुष्टि गावदोंलै बेस्ट रेमेडि आं नोंथांमोनानो खोन्थानो जोंनाव न'आव घि थायोना लिप बाम लागायस्लायस्लाय आरामसे घि लागायबानो मोजां जायो ओंखायनो पुष्टि गावबा जुदि न'आव घि दंबायबायोबा घि लागायनानै ला सिखारनो मोना बलजों गेलेनो I'm pushing the ball now, then it's going so fastly. Is it? Yes. Very good. Adi, दै जोबथा चाय Kapra. सामोन लोंबायलै नै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन बांद्राय गोलाव खालामला आंहा नै एसे खामानि जानानै फैबाय दा मोनायाव दुइटायाव मिटिं दङ टाउन हल दङ दा बेनि थाखाय एसे प्रिपेरेसन खालामनांगौ नोंथांमोनहाखौ गाबोन लोगो मोनफिनसिगोन दे जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव Until the next one. Good day. Goodbye, everyone. It never rains in California. The sun is always shining.